吧？这口以后，哦。लोगोफोर नै दा जोङो सेन बागानाव फट' खेबनो फैदो आरोना नै नोंथांमोना माबोरै दङ आंनो कमेन्टआव खोन्थाहरदो आंबो जोबोर मोजाङैनो दङ नै ओमफ्राय आंना लोगोफोरा जा समायनाखानो सेन बागाना नोंथांमोनाबो फट' खेबजानो फैनो हागोन आरो भिडिअबो लानो हागोन पंछी बोले हैं क्या पिया सुन ले चलो प्यास बढ़ती रहे प्यार होता रहे थिखांखांजोब्बाय आरोना जोङो गासैबो ओमफ्राय दा थांनोसै रुमाव मोनाबो नै नायदो बाय आंनिया मबाइला बाय ल' क्वालिटि नालाय बाय फुरलाला नुयो बाय मोनाबायबो ना मानसिफोरबो दोंसोयो ओमफ्राय आरो नै इखिजाबो मोजां साबहानो फट' खेबनो नों अहायाखै नामा जिरि जिरि बोहैलांनाय दैसाया नोंनिनो सावगारि बेरखांफैयो गोथौ लैथोमानि दाहार बायदि गुवार गोथौ आंनि अनाया जिरि जिरि बोहैलांनाय दैसाया गोसोनि सानथौखौ बुजिनो हाया